दिनै महरीपारा दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि जे बोसोरारि जथुम्मा बे जथुम्मायाव दिनै आङो बाहागो लाफानो मोननानै खोब गोजोनग्लायनाय मोनदों आरो जथेस्थ' आरो आं गोजोनग्लायनाय मोनबावदों जे बे जथुम्माया ओनसोलनि रायजो राजा ओनसोलनि गोरों गोरा ओनसोलनि सानसुमैफोरनि मदद आरो सहायनि गेजेरजों बियो मोनसे जाफुंसार महर मोनबाय होननानै आं सानो मानो होनबा बेवहाय जेबायदि रायजो राजानि मोनसे लैहोर लैहोर बाहागो लानाय हयथ' रायजो राजाफोरा दिनैबो दुलाराय बर' फरायसा आफादनि सायाव मोनसे फोथायनाया दङ आरो दुलाराय बर' फरायसा आफादा हारिखौ जे गेरेमसा हारि दानांगौनि थाखाय जेबायदि मावथांखि जेबायदि मोनसे मिशन भिजन जे रनसायदोंमोन बेखौ दिनै मावनो थाखाय जोंनि इउनिटनिफ्राय आप टु सेन्ट्रेल लेभेल जिहेतु जोङो दिनै हाबाफारि जोङो जथायदों थिग बेबायदिनो दिनै मिरु आफाद जिल्ला आफादनि बिथोनफोरखौ लानानै दिनै महरीपारा दखरा दुलाराय बर' फरायसा आफादाबो फैबाय थानाय समाव खामानि मावलांनो थाखाय सोलोंथाइ बिथिङै समाज बिथिङै हारिमु बिथिङै बा जे जोंनि एकर्ड इमप्लिमेन्टेसननि बिथिङै जे रायजो राजाफोराबो जे एसे सांग्रां जानो गोनां दङ आरो रायजो राजाफोराबो जे एसे मावनो गोनां दङ बे बिथिङै जथुम्मानि गेजेरजों रायजो राजाफोरनो दखरा आफादा मेसेज होदों आरो बेवहायनो रायजो राजाफोराबो जे दिनै आं खावलायगोन जे दुलाराय बर' फरायसा आफादनि फैबाय थानाय समाव जे जोंनि समाज फोसाबनांगौनि थाखाय जे बिमा बिफाफोरा जिखिनि मावनो गोनां बिबान दङ बिमा बिफाफोराबो बेवहाय मावनांगोन आरो जे जोंनि आफादफोर बा जोंनि सानसुमैफोर बा जोंनि गोरों गोरा सुबुंफोराबो समाज गंसेखौहाय गेबेङै आरो गुन गोनाङै लांनांगौनि थाखाय बयहाबो बिबान दङ बिनि थाखाय बयहाबो खामानि मावनांगोन मानो होनबा दिनै समाज मोनसेखौ दानांगौनि बेलायाव जोङो दिनै समाजाव माखासे बेंगुरा आखुथायफोर जेरै जौ ड्राग्स बायदि मैया बेफोरखौ जोङो फोसाबनानै जोङो आगान सुरनो थाखाय जोङो दिनै जुजिदों आरो सोलोंथाइ बिथिङै दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा आदब आरो गुन गोनां सोलोंथाइनि मावथांखि फोसावनानै दिनै सनितपुर जिल्लायाव दाखालिनिफ्राय साइकेल हान्जा सुरनाय 26 थारिखनिफ्राय बे सोलिबाय थादों आरो बे हाबाफारिया गासै जिल्ला गासै दखरा आरो गासै बर' गामिफोराव बियो फैबाय थानाय समाव सोलिलांगोन जोङो बेखौ आसा खालामदों आरो बेबायदिनो जे दिनै जोंनि रांखान्थि जौगानांगौनि थाखाय जे जोंनि नैबे जथुम्मानि गेजेरजों दखरा आफादनि जोंनि जेनाखि मेसेज बेनो जे बा दुलाराय बर' फरायसा आफादनि मेसेजआ बेनो जे जोंनि जे आबाद जौगानायनि खोथा बा बेफार बानिज्यनि खोथा बा जोंनि लाइमोनफोरा जे कम्पिटिटिभ एग्जाम होनायनि गेजेरजों बा साख्रि बाख्रि मावनायनि खोथा बा नैबे बाथ्राफोरखौहाय जोङो बोरै जोङो सांग्रांथि लाबोनायनि गेजेरजों जोंनि रांखान्थिखौ जौगाहोनो हायो जोङो बेखौ सानो दा बेखायनो दिनै नैबे जथुम्मानि गेजेरजों आं बेखौनो खावलायगोन जे फैबाय थानाय समाव महरीपारा ओनसोलनि रायजो राजाफोरा दुलाराय बर' फरायसा आफादा खावलायनाय बायदि जे एकर्ड इमप्लिमेन्टेसननि थाखाय जिखिनि सहाय आरो मदद बेखौ जोङो मोनलाङोब्ला एकर्ड इमप्लिमेन्टेसनाव जेबो उसुबिदा जानाय नङा आरो एकर्ड इमप्लिमेन्टेसन खालामनो हानायावनो रायजो राजा फरायसाफोरनि जौगानायनि बाथ्राया बेवहाय हाबनानै दङ आं बेखिनि बाथ्राखौनो बुंबाय जे बाथ्राखौ सोंदों प्रश्ननि उत्तरखौ आङो होनो लुबैदों जे 2014निफ्राय दुलाराय बर' फरायसा आफादा इसु दङ होननानै सोमावसारनाय दङ होननानै सोमावसारनायखौ जाफुंनांगौनि थाखाय 2014, 2015, 2016, 2019 जोङो बिसायख'थियाव थोंजों बा खेंसालियायै जोङो मदद खालामबोदों थिग बेबायदिनो जोंनि सोमावसारनायखौ 2020नि 27 फेब्रुवारियाव जोङो बिटिआर होननाय मोनसे सुक्तिखौ जोङो खालामनो हादों आरो बिटिआरनि बाहेरानि बर'फोरनि थाखाय जोङो बर' कसारि वेलफेयार काउन्सिलखौ जोङो दाफुंनानै होनो हानाय जेनाखि दफा बेखौ जोङो मोनबोदों जायखौ आसाम सरकारा बावैसो सानथामसो सिगां मोनसे पुर्नांग मोनसे इन्टारिम कमिटि बेखौ दाफुंनानै होनाय जाबाय थिग बेबायदिनो दिनै जे बिटिआर एकर्डआवहाय थानाय मोनफ्रोमबो दफाखौ मावफुंनांगौनि थाखाय जोंनो दिनै मोनसे पलिटिकेल मोनसे पेट्रनाइज जिथु नांगौ जायो आरो मोनफ्रोमबो दफाफोरखौ मावफुंनांगौनि थाखाय सरकारनि मदद नांगौ जायो थ' बेखायनो फैबाय थानाय समाव जों दुलाराय बर' फरायसा आफादा जों सानगोन जे जोङो जे एकर्ड इमप्लिमेन्टेसननि थाखाय जोङो बिसायख'थिनि जेनाखि हाबा मावनाय थोंजों बा खेंसालियायै जोङो बेखौ मावगोन आरो बेनि मोनसे अफिसियेलि जेनाखि फोरमायनाय जोङो आफादनिफ्राय जों अफिसियेलि बेखौ फोरमायगोन दासिम जोङो बेबायदि अफिसियेलि जोङो रोखायै जोङो फोरमायथ'नाय जायाखै नाथाय बे रोखा जे एकर्ड इमप्लिमेन्टेसननि इन्टारेस्टआव जों बिसायख'थियाव थोंजोङै नङाबा खेंसालियायै जोङो बाहागो लागोन बे थानाय समाव जे जोंनियाव सोमावसारनाय जोबखांनायनि उनाव दिनै मोनसे एकर्ड जादों आरो बे एकर्ड इमप्लिमेन्टेसननि जेनाखि जाफुंनायावनो रायजो राजाफोरनि मोनसे जौगानाय आरो रायजो राजाफोरा एकर्ड इमप्लिमेन्टेसननि थाखाय जे दुलाराय बर' फरायसा आफादा खावलायनाय
जेनाखि फैबाय थानाय समनि जेनाखि जोंनि मदद बेखौ जोङो रायजो राजाफोरनिफ्राय जोङो जेब्लायबो लुबैगोन आरो एकर्ड इमप्लिमेन्टेसनजों लोगोसे जोंनि फरायसा जोंनि गामियारि जौगानाय बा जोंनि हारिमुवारि जौगानाय जोंनि जि समाजारि जे जौगानाय बेखौ जेन माने हारि दानांगौनि थाखाय बड'फा उपेन्द्र ब्रह्मआ गेरेमसा हारि जे जोंनो मोनसे फाउन्डेसन जेनाखि होलांदों बै मोनसे माने डेस्टिनेसनसिम सौहैनांगौनि थाखाय जेन जोङो ज' ज'यै खौसेथिनि गेजेरजों जोङो खामानि मावलांलायनायनि गेजेरजों मोनहैनो हायो आं बेखिनिखौ आङो खावलायो